गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसियेट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ BTR गभर्नमेन्ट आरो दा सार्भे इउनिट अफ दा नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेजों मोनसे सावरायलायनाय जायो, जेराव क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटानसिम 60 किल'मिटार गोदानै इन्टारनेशनेल ट्रेन लामा बानायनो सावरायनाय जायो। दिनै 27 जानुवारि BTR गोजोन गोरोबथा सान। दिनैनि सानावनो BTRनि गोजोन गोरोबथा जादोंमोन। BTR गोजोन गोरोबथाया दिनैसिम 3 बोसोर आबुं जाबाय। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिखालि गोदान दिल्लीयाव भारत सरकार, आसाम सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFB-नि गासै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव बर'नि थामथि एकर्ड BTR गोजोन गोरोबथाया जादोंमोन। मैया गुवाहाटीनि भारतनि 74थि सुबुंखान्थि सान फालिनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै BTR गोरोबथानि मोननै दफा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामि सोसननायजों लोगोसे बर'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 2001 नखरनो 5 लाख रां होनाय जागोन होनना फोसावनाय जायो। बैफोर खौरांफोरखौ मोननानै जोंनि बर' रायजोफोरा गोबां रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। BTRनि दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि मैखोम बर' सुबुं अनजिमा थानाय गामिफोरखौ BTRआव सोनाय थांखि लानायखौ फोसावनायनि थाखाय गहपुर हालामनि बर' फरायसा आफादनि अफिसफोराव रंजानायजों लोगोसे राजखर हलंगिनिफ्राय दैमालुसिम रंजानाय रेलि खालामदों। गोलाव सम नांथाबनायनि गेजेरजों थानानै दिनैनि दिनाव देरहासारनायनि रादाब मोननानै गोबां बर' रायजोफोरा गोजोननाय फोरमायदों। 45 बोसोरनि आमेरिकानि CEO-आ बोसोरफ्रोमबो 16 कौटि रां खरसा खालामो, गावनि बैसोखौ 18 बोसोरनि खालामफिननो एबा गावनि सोलेरखौ 18 बोसोरनि नुनायनि थाखाय रां खरसा खालामो। केलिफर्नियानि थागिबि केलिफर्निया बेस्ड कार्नेल कर्परेसननि CEO ब्रियान जनसनआ बोसोरफ्रोमबो 16 कौटि रां खरसा खालामो, गावनि सोलेरखौ 18 बोसोरनि नुनायनि थाखाय। जनसनआ 30 डक्टर्सफोर आरो मेडिकेल एक्सपार्ट टीम दं, जायफोरा बिनि सोलेरखौ नोजोर होनानै खामानि मावो आरो बेनि बडि फांसनफोरखौ नोजोर होना खामानि मावो, जेराव बिनि बडिखौ 18 बोसोरनि नुनायाव मदद खालामो। भारतनि गिबि Covid-19नि भेक्सिन नासालखौ मैया फोसावनाय जायो। इउनियन हेल्थ मिनिस्टार डक्टर मानसुख मांडाविया आरो साइन्स एन्ड टेक्न'लजि मिनिस्टार जितेन्द्र सिंहआ बिस्तिबारखालि भारतनि गिबि नासाल भेक्सिनखौ फोसावना होयो। बे भेक्सिननि दामखौ प्राइभेट मार्केटफोराव 800 रां आरो स्टेट गभर्नमेन्टनि सेन्टारफोरनिफ्राय 325 राङाव मोननो हागोन होनना फोरमायना होयो। 18 बोसोरनि सासे हिन्जावसाखौ गें रेप खालामदों। खारबाय थानाय गारि सायावनो हिन्जावसानो लिफ्ट होफ्लानानै जाथाया जादों नागपुर जायगायाव। सानै मानसिया हमजाबाय, जेराव खारबाय थानाय गारि सायाव हिन्जावसाखौ लिफ्ट होफ्लानानै गें रेप खालामनायनि थाखाय। जाथाया जादों महाराष्ट्रनि नागपुराव। नागपुर नोगोरनिफ्राय 40 किल'मिटारसो गोजान जायगायाव बे जाथाया जादों। सानै मानसिया कारखौ लाखिनानै हिन्जावसाखौ गावसोरजों लोगोसे थांफानो हागोन होननानै लिफ्ट होफ्लायो, बेनि उनाव रेप खालामो। दायो बे सानै रेपिस्टआ हमजाबाय होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो आरो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।